खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 25 आगस्ट 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। इउपिपिएल हान्जानि लोगो आफादगिरि मइनुल हक बिथाङा इउपिपिएल हान्जाखौ नागारबाय। दा बिथाङा इउपिपिएल हान्जानिफ्राय ओंखारनानै कंग्रेस हान्जायाव जयनिं जानो थाखाय साखा फारा जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लालमाटी हालामाव गंसे साखा खबब्रै गारिया हरखाबै 15 सुबुंनि गेजेराव हरखाबै जाब्रबथाय खालामनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों आरो बे जाथायाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 4 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सुनिल कुमार। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। चिरां जिल्लायाव गिथाव बाथाव अखा हादों आरो गिथाव बाथाव दैबाना जादों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लावख्रिगुरियाव गिख्रंथाव महर लादों दैबानानि थासारिया बर' गामिफोरखौ सिलिंखार बिलिंखार खालामदों। दैबाना जायो 5 बोसोरानो जालांबाय, बोसोरबा जालांबाय। थांनाय बोसोरावबो जादों बिदिनो गिलु बालु हांगामा आरो बयनिफ्राय बांसिन दिनैनि दिनाव बे बांसिन जाबाय आरो माने ओरैबो थांनो हाया ओरैबो थांनो हाया जाबाय। ओरै साहा फारसेनाबो आरो ओरैनाबो बिदिनो जाबाय आरो ओरै खुरखुजानाय ओरै खुरखुजानाय लामा थामा बायजोब्बाय, खालभार बायजोब्बाय। ओरै खोलाजोंबो खुरखुगासिनो दं, खालभारानो बायनोसै। जेराव ओरै सोनाबजोंबो माखासे दैयानो सिगांनि समाव हाबाखैमोन, दिनै हाबबाय आरो गासिबो हाबजोब्बाय। दा बिनि गेजेराव थांनाय बोसोराव मिनिस्टार फैदोंमोन। मिनिस्टारा एकदम फाखा वालजों ओरैहाय प्रटेकसन होनायनि खोथा बुंलांदोंमोन। ओरैहाय बै देवस्रि दालां बेरलां बस्तिसिम होनायनि खोथा बुंदोंमोन। नाथाय बेफोरो गासिबो सिमां जालांजोब्बाय। दा जोंनि गामियाव अबाव थागोन अबाव थाया दा गोदाव सोराव जालांजोब्बाय। जानाय थानायनि जेबो सुबिदा गैया। दा बे रोखोम जोङो बिराद गाज्रि अबस्थायाव जानानै फैबाय आरोखि। दाबोथ' ओंखाम जेबो गैया। दासिमबो ओंखाम जों संनानै मोनजायाखै। गोदाव सोराव जानानै दं। गथ' गथाय ओंखाम उखैनानै दङ। दाउ अमा गोजावि जायगायावबाबो दिनै दैया हाबनानै गोजावबाय। हांसो गोजावलांबाय, बोरमा गोजावलांबाय, अमा फिसा गोजावलांबाय। 9टा 10टा फिसा दंमोन अमा फिसायाबो, बेफोरबो गोजावलांबाय। दुब्लिनि माइ गोजावलांबाय। फाथो सोमनाय दङमोन, फाथोआबो गोजावलांगासिनो दं। फुख्रिनि ना बेफोरबो गासिबो थांजोब्बाय। दा बेफोरबायदि इसिबां दुखुनांथाव हालोदा जोंनि गामियाव दा जागासिनो दं। सोरखारखौ मा खावलायहरनो सानो बेनि गेजेरजों? बेनि गेजेरजों सरकारा जोंनो थानाय जायगा आरो जानाय लोंनाय बेब'स्था खालामोबा जों एसे गोजोनगौ आरो। दा जोंहा जानाय थानायनि जेबो सुबिदा गोजोन गैया, थानो जायगा गैया। बे गुबुन दिनाव जोङो रिलिफ थानो बल फोथाराव थादोंमोन। दिनै बल फोथाराबो नै हान्थुसे फेन्दासे गासिबो दै गोजा। बल फोथारावबो जों नुनानै थानो रिलिफ थानोबो सुबिदा जायगा गैया। खालि बे फिसा न' गंसेल' स्कुल गंसेल' दं। दा बेहाय जों साबेसे थाथ'नो बेफोरनिबो जोंहा उसुबिदा जाबाय। जों रिलिफ थानोबाबो जों सुखु गोजोन जायगा गैया। दा थानो गसंथ'नो ओरैनो हाफावफ्रावनो जों गसंथ'लाबायनानै दं। जोंहा बिदि दुखुनांथाव जायगा जानानै दं। जोंनि लावख्रिगुरिया दिनै आगोलनिफ्रायनो जाबोगासिनो दं आरो दिनैबो दहाय साननि 12टानिफ्राय नै दासिम लोमसावनाय जागासिनो दङ। दा जोङो गासै न'खरानो मा खालामगोन मागोन गावजों गाव हालाय हाफाय जालायगासिनो दङ। दा बिनिखायनो आङो दिनैनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदोंदि बा बुंहरनो सानदोंदि जोङो बे गामियाव मोजाङै रायजो जागोनखौ आङो सिमां बायदि मोनबाय। बिनिखायनो जोंनो अननानै सरकार बिथिंनिफ्राय जों जेराव गोसो जायो बेवहायनो जाहाथे थानो सुबिदा होगोन, आङो बेखौसो गामिनि गावबुरा जानानै आङो सरकारनि सायाव फोरमायहरनाय थाबाय। दा जोंनि नैबे दिनैनि समाव हालोदखौ नायोब्ला जोबोद गिथावना महर लादों। दा नै खाथियावनो जोङो दङ। न'आ नै थांहां जागासिनो दङ। दसे उनाव हयथ' थांनोबो हागौ। दा बे न'आ मा जायो उनाव मोनथिसिगोन। दाथ' गिथावना महर जागासिनो दङ। दा आङो बेखिनिखौनो फोरमायहरबाय जाहाथे सरकार बिथिंनिफ्राय अननानै जोंनि नैबे लावख्रिगुरिनि गोजोन इयुनाव गथ' गथाय बा इयुन बे शिक्षा दीक्षा सोलोंथाइ होनो हानाय बायदि जाहाथे
गुबुन फारसेयाव जोंखौ थानो सुबिदा होगोन आं बेखिनिखौनो सरकाराव खावलायहरनाय थाबाय। ओरैनो बेसे गोबावसो रायजो जाबोखो नोंसोर बे गामियाव? जोङो दिनै बे गामियाव लावख्रिगुरि हिसाबै रायजो जानाया गैयाबाबो 45 बा 40आवनो थांसिगोन। जोङो बेखिनिसिम रायजो जाबायमोन, नाथाय दिनै जायै जायै जोङो नैबे हालोदाव नुजाफैबाय। दा जोङो फैनानै नुफैबाय दैनि अबस्थायाबो बिराद गाज्रि, न' बांफोरखौ लोमजोब्बाय, लामाफोरखौबो लोमथेजोब्बाय। बै दाउ अमाफोरखौ मारै रैखा खालामनानै दोनो नोंसोर? दा दाउ अमायाथ' किसु बे फिसा फिसाया गोजावबाय आरो नैबे गिदिर गिदिरफ्रा ओरैनो खुनुरुखुम अबा हाफाव हालाफ्राव गाखोलाबायनानै दङ। दा दसे समसिम दंथ'यो, दायोसो मा जागोन बुंनो हाया। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।